Wow. Wow. Anaros. Bे आनारसा सोरनि? हाब मोनामखौ माखोब्रा? आनारस जानांसिगोन मैयानि बासि। आनारस मा जानांसिगोन। मोनामाखैथ'? ना बिसोर मोनामखायो? जासैसैलाय नै आनारस। बरियानो। गोखैसो जाबाय। मैया जानो होननायखौ गोखैसो जाबायलै। गोबाव जाबायमोन न'खरनि फेमिलि लाबोनाया माने एखमबाहाय बिदिनो मानसिफ्रा बायदिसिना होनो नालाय ओंखायनो फेमिलिनि ब्लग लाबोया बिराद गोबाव जाबायमोन आरोना एबारनिफ्राय लाबाय थासिगोनलाय थांखाया माने जोंना कलेजआ दाखालिनिफ्रायसो खुलिदों आरोना आरोना दा लेखायाबोथ' माखासे मोनबाय ओमफ्राय ड्रेस सुनांगौ आरोना नैबाव मोनसे बारलांसैलाय माने दैलिगबो लाबोद्रायनो बिराद माने नोंथांमोनहाबो नायनो बायोना दैलिग लाबाय थायोब्ला ओंखायनो एसे माबा थाद'होलाङो आरोना आं लोगोफोर माने बिदिनो न'आवथ' फेमिलि बिदिनो संनाय खावनाय जानाय लोंनाय बिदिनो माखासे इन्ट्रेस्ट बेफोरबायदि बानायबाय थानो लुगैयो आरोना अब्लाबो थेवबो गोजानाव थांनो लुगैयो माने सोरबा सोरबाबो बायदिसिना होनो आरोना बेनिखायनो आङो ब्लगखौ बानायथ'नो हानाय जायाखैमोन आरो एबारहाय आङो नोंथांमोनाबो गोबां जावहरो कमेन्टआवहाय माने बिबाजैजोंल' बेफोरबायदि भिडिअ खालामो मायो बेफोरबायदि बिबाजैखौ बुरखायदों मादों होननानै गोबां नोंथांमोना बुङो आरोना ओमफ्राय आङो एबारहाय जोंनाथ' बाजैया फैफिनबाय नालाय लोगोफोर माने एबार ब्लगाव आं बिदि दिन्थिबाय थाला बाजैजों आरो आं बेफोरबायदिबो खालामला आरोना नोंथांमोना गाज्रिखौ मोनहोयो नालाय ओमफ्राय आं जास्ट नाखि बेयाव खालामबाय थागोन आरोना न'आव खालामनाय ब्लग खालामनायखौ आं माब्लाबा बावनो हाया माने बानायबाय थागोन जेब्लायबाबो खालमासिबाबो हानाय नंला नामालै बे न'खौलाय गाज्रि अबस्था दंखायो दे माबा नै हेलमेट माबा माबिसो दंजोबो नै माबोरै थाखा खारबावगोन बे न'आव दासिमबो लुवाखै नै बाख्ला बुख्ला गासिबो एकदमबारे लुनो हानाय जाखायो नै माबा हेलमेट बायदिसिनासो दङ हेलमेटआ नै आंना सिगांनि हेलमेटमोन आरोना बेयो बरियाखामोन रावबो गैया आरोना जोंथ' सुक्रुबार बारायलालाय माने रावबो गैया हाथायावसो थांजोबदों दखानावसो दाउ फानहैदों आरोना माने ओंखाम ओंख्रियाथ' गैखाया दाबो साहाल' मोनलोंदों ओंखाम ओंख्रियासो जाला एकदमबारे बे हेलमेटजोंनो फाग्ला बायदि भिडिअ खालामोमोन आं दासिमबो थेवबो दोनबाय थागोन आं बे हेलमेटखौहाय एकदमबारे फाग्ला बायदि फेमासमोन ना बे हेलमेटआ फाग्ला बायदि भिडिअ खालामबोदों आङो दासिमबो बिराद बे हेलमेटखौनो भिडिअ खालामबाय थायोमोन आं सिगाङावहाय दा खालामथ'ला ना आयौ दासिम थाङो बे स्कुलाव 8था जाबाय गथ' स्कुलाव थांग्रा फिसाया दाबो थाङै जाखो बेलाय मबाइलाव थुबाय थानोसैलै बे स्कुलाव थांनानै बे कलेजाव थांखाया लोगोफोर माने होनबा जोंना दाखालिसो खुलिदों नालाय स्कुला माबाया कलेजाहाय स्कुलाव थांग्रा नामा साइकेलाबो मस्थ' दा आयौ बे हेलमेटखौ माबानो साइकेल दारानबो आयौ बिदा माबा इन्टारेस्ट खानाय बिदिनो हेलमेटखौ खम फेमास जागोन बे हेलमेटखौ लांबा हमनानै थांबानो जायो ओरै साइकेलावहाय मिथिबाय बरिया जाखागोन ओरै हमलायनो ओरै हेव लालाय आलदा बरिया नुखागोन आरोना हेलमेटआ गलानो आयौ सानसुमाया नुलायलायगोन बे आइबो सानसुमा नुलायलायगोन बे आइबो आलदानो फाला आंखौ हेलमेटखौ मोना मिथिखायोना बे हेलमेटखौ हमनानै थांबा खमसो खमायगोन बे नालाय आयौ सानसुमा होनलायखागोनदां दैज्लां सफैबायबो नै दैज्लां एकदमबारे अखानिफ्राय अखा जालांसै गायनाय फुनाय बहर जालांसै आरोना एकदम अखानिफ्राय अखा माने एबारथ' एवनायखासिगोनलाय आङो फुरा बाबाबो गखानाय नंखाला एकदम मालाय नै ट्रेक्टर बायदिसिना होजोब्बाय आरोखि ना बिस्रा मालाय आयं दाब्लाया जोंहाथ' दाबो एवनो मोना मालायफ्रा ट्रेक्टर होखाजोब्बाय नै जोंहाथ' एबार एवाबानो उफाय गैखाया आरोना आङो फुरा सिमोनबो आंसो एवनांदों फुरानो एवजोब्बाय मालाय नै बाबु आयौ स्कुल टाइम जाबाय मालाय होलांबायबो मालाय एवजोब्बाय नै फुरा फिरायजोब्बाय आरोना बिराद मोजां मालाय आयं दाब्लाया मा बिफाङा नै आं भिडिअ खालामग्राया लोगोफोरनि गुग्रा बिफाङा बरिया नुहुरखायो नै रायलाय अबावबासो नाहरफिनबावबाय नै फाग्लासो मा थांदो हो स्कुल दे होमबालाय बरियालै आसोला
बिफां बानायग्रा बावनो आरोना नै लोगोफोर एबारथ' एवनांखासिगोनलाय आङो फुरा बावनो बारसिखायोमोन आं उन्दैयाव बैयावनो फुरा बावनो बारोमोन आरोना लोगोफोर फुरा बाबाबो गनाय नंला आङो नोंथांमोना एबार दैज्लाङावहाय फुरा गायनाय फुनायाव बहुद गला नुगोन आरोना आंनि भिडिअखौ आं माबायदि एवो नोंथांमोना नायगोन आरोना आंखौ एवनो रोङा साननो हागौ गोबाङा नोंथांमोनाहाय माने आङो गासिबो मावनाय दांनायखौ आं बाया आरोना एवनायखौबाबो होन माखौबा होन बा इउटुब सालायनायखौ होन गासिबो नोंथांमोना नुगोन आरोना एबारहाय इन्ट्रेस्ट गायनाय फुनाय एवनाय बेफोरबायदि नुगोन देग्लायथ' जोंहा फुरा बिराद बुरजा माइ गायनो नागिरदों माने दस्रायावबो लाबावनो नागिरदों आरोना ट्रेक्टर होनो हागोन हाया नायसै देग्लाय एकदमबारे मजा जाखागोन एवनाय फुनाय गायनाय एकदमबारे आंनि एवनायखौ नोंथांमोना नायबानो जाबाय देग्लाय दैज्लाङाव नै मास मोनसेयानो गैला आरोना फुरा नुबाय थाखासिगोन खेलालाय दाबो बाजारनिफ्राय फैया फुरा दिनै बेदर लाबोआबाथाय मालिका आङो बे बिनसि एवनायजों जानांगौ नालाय मा जानांगौ बिलाय बोरै गिस्टिक जागोन बे नै माबाफ्राबो बेखौ जानानै थानोबो जागौमोनलाय गोखैसो सेवबायसो ओंखामफ्राबो नै गोजान गोजा आयै बाजार दिनबाथाय बेबादिनो जायो संनाय खावनाय गैया एकदमबारे फुङाव मोनजाखाया आरोना बेबादिनो जायो दा बेदर लाबोना लाबा मिथिया सेस नै सारायफोरनां खालिजोब जेबो बेदर लाबोना लाबा मिथिया आरोना जेबो जोगोनाराथ' बरियाखा नै बियो नै मैया मोनायाव जाबाय बरिया गोदैयाबो जोगोनारा अमा बेदर जानोसै बेखौनो दा लाव बिराद गोथाव आयौ देलायनायफ्रा नायलाय देलायनायफ्रा गाव सोरबा सेंग्रा गोसोथोगोन नुवाखै गंबालाय गुदाव सोरावनो नाब्लेब्ले हंलेलेखौ सावथाल सेंग्रासो गोसोथोगोन नोंखौ नुदों सोर गोसोथोनोसै गारस्रालाय आयौ गाइस जानानै 180 दासिमबो फुरा इन्जय इन्ट्रेस्ट दं मा इन्ट्रेस्ट खालामसिनगौमोन आं आयै मा जाखो साइकेलालाय फुरा आइटि दाउखुमैसो जालाजोबखो माथोब्रा मारै जाखो फुरा नै दाउखुमैजोब दिनैसो बे 180 साइकेलखौहाय बरननाय जाबाय आङो लोगोफोर फुरा गोदो बाबा गलायलागिरासोमोन आरोना खमैबो बेयो 15-16 बोसोरसो जाबाय आरोना लोगोफोर माने सिगाङावथ' बाबाया दंफां बायसिना लायोमोन नालाय माने नांगाल उवाल गासिबो दाननायाव एक्सपार्टमोन नालाय बेखौ लाङोमोन आरोना साइकेलखौहाय ओमफ्राय दा बेखौनो आं माने नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामदोंमोन आरोना बे साइकेलखौहाय 180 होननानै बिराद नाम खालामदोंमोन दासिमबो नैबे 180 दङ बानायबा दाबो जायो खिन्थु आं इन्ट्रेस्ट खालामथ'लाना मानो होनबा गोदो उन्दैनिफ्राय साइकेलनिफ्राय बिराद खस्थ' खालामबाय ओंखायनो बिराद बाबाय आरोना फुरा फुरा बे साइकेलजोंहाय माने बिराद माबा खालामनो हादोंमोन आं एसे नाम खालामनो हादोंमोन आरोना लोगोफोर माने बिदिनो गोबां नाम खालामनो हादोंमोन आं बे साइकेल 180 जों लोगोफोर माने बे साइकेल बोराया बिराद आंखौ नाम खालामबोदों बिराद दासिमबो माने बिल्डिंनिफ्राय हगार हरनाया होन बहाबा हेलमेट हमनानै बहाबा गोजान गोजान थांनाय होन बेंटल चिरां क'क्राझार माने बिदि गोजान गोजान थांनाय गासिबो बे साइकेलजोंसो जायो लोगोफोर बांसिनानो बेजोंसो माने नोंथांमोना साननो हागौ माने गारि मथरजों थाङो होननानै साननो हागौ आरोना खिन्थु बेजोंसो आं बांसिन थाङोमोन लोगोफोर बिराद खस्थ' जायो आरोना दासिमबो साइकेला जेबो जायाखै बिल्डिंनिफ्राय हगार हरदोंबाबो नै बे साइकेला नै बेल' दिन्दों नै बेल' दिन्दों जेबो जायाखै बे फुरा दासिमबो शेयार खालामोन आं बे साइकेलखौ ओरैबादि माने सुनो नागिरदों आरोना साइकेलखौहाय आङो सुनानै बिदिनो दोनबाय थागोन मा जायो जाया दोनबाय थागोन आरोखि ना बिजु खुरमा बुस्थु लालै माने बोथो साइकेल बोरायबाबोथ' गारनांगौ बे नङाना आं सोलायखौनो सानदोंमोन जोंना बिमा बिफाया बे साइकेलखौ दोनबावो नामा होननानै सोलायनो नागिरदोंमोन आरोना खिन्थु फाग्ला बे साइकेलखौ जुदि सोलायहरबाय माने आं गोसोआ सुलाबो आरोना मानो होनबा बे साइकेला आंखौ गोबां नाम खालामबोदों गोबां बेफोरबायदि मोनसे ससियेल मिडियानि गेजेराव मोनसे शेयार खालामबोदों आरो बे साइकेलजों आं जेबो प्रब्लेम जाफेराखै हाना जाफेराखै बेनि थाखायनो बे साइकेलखौ आं अरायबो जे आं बे साइकेलखौ जोंनावनो दोनबाय थानो बे न'आवनो दोनबाय थागोन आरोखि ना आं बे साइकेलखौ लोगोफोर आं मा जायो जाया थाबाय थागोन सेवोना जामोना जियो दोनबाय थागोन आरोना बेखौ सोलायनानैलाय मा बेसेबां मोननांगौ जाखो 100 दुइस' मोनगोन मा बेसेबां मोननांगौ लोगोफोर बेनिखायनो आं बे साइकेलखौ दोनबाय थागोन आरोना लोगोफोर